जे समाव बिपिएफआ सबसे गोख्रोंमोन जेरावबो एमएलए दंमोन मन्थ्रिबो दंमोन अब्लाबो 1.5 लाखसोल' भट मोनदोंमोन होमब्लाथ' आंबो दंमोन मोनथिबायना बे समावबो नाथाय बिपिएफनि हालोदा बै समनि नंलिया दा बिपिएफआव आंनो गैला जौस्रां बर'आनो गैया आरो गोबां दं आं दा नाम लानानै बुंदों जे जोंनो बिपिएफआव दा गैला जि समाव 1.5 लाख मोनदोंमोन आरोथ' गोबां नोंथांमोनाबो मोनथिगौ गतिके बिपिएफआ माने मैया दाख्लै अबस्थाया बिराद गाज्रिमोन बिनिख्रुइ एसे मोजां जादों नाथाय बिपिएफआ आगोलनि बै 1.5 लाख भट मोननायसिमावनो सफैयाखै आरोखि गतिके बे हिसाबै आं सानो आरो जियानो जाथों नाथाय बिथांमोना राजखान्थि खालामदों गतिके राजखान्थि खालामदोंब्लाथ' बिथांमोना इलेक्सन गेलेनांगोन इलेक्सन गेलेनांगोन नालाय जेनखागोन होननानैथ' माने फिल्डआव हाबा गतिके देरहागोन होननानै हाबनांगोन आरो मिजिंखौबो देरहानाय लानानै गेलेनांगोन गतिके बे मात्र धोरोमल' आरोखि राजखान्थिनि मोनसे धोरोम बिसोर राजखान्थि नालाय गेलेनांगोन आरो नङाबा बिसोरो जोंनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनांगोन दा बिथांमोना सापर्ट खालामनो हाया ओंखायनो बिथांमोना गेलेदों नाथाय बिथांमोननि गेलेनाया देरहानायनि नङा आरो बेजों बिथांमोना देरहानो हाया अदेबानि राजखान्थि हान्जा होनांगोन दा जोंना मानाव गेदेर एमएलए बिथां दुर्गादास बर'आ आगोलावबो एमएलएमोन आगोलावबो इलेक्सन गेलेदोंमोन एमएलएनि अब्लाबो बिथाङा देरहानो हायाखै आरो दाबो बे एखे भटखौनो मोनगोन बिथाङा गावनि जिखिनि भट नाथाय बियो माने मंगलदै लकसभा माने बिसायख'थियाव माने जेबो बेबायदि मोनसे माने मा होनो मख'जाथाव बेबायदि जानाय नङा आरो बे आगोलाव जेरै दं बिदि नोंथांमोनाबो नायबानो जाबाय जे बिपिएफआ आगोलाव जि दं बिनिख्रुइ गाहायाव दं अब्लाथ' 1.5 लाखनिफ्राय गाहायावसो फैगोन आंनि हिसाबावबो आरोखि नङा आंहाथ' जेबो मोनथिया बाहेरानि खोथाफोरखौ खिन्थु आंनि पानेरि समस्तियाव सम्पूर्ण भाबै जोंनि नरेन्द्र मदि आरो हिमन्त बिश्व शर्मा मानाव गेदेर बिथांनि जि केन्डिडेट दिलीप शइकिया बेनोनो भट होगोन बयबो आरो मानो आंनि समाव जोंनि मानाव गेदेर माने चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो मदि बिथांनि अननायावनो 1,500 कौटिनि जोङो स्किम मोनबाय आरोखि आरो जोङो माखासे होबावबाय दाख्लैबो 250 कौटिनि बेयो माने मंगलदै भुटियासां रेल क्रसिं टंलायाव आरो भेरगाव स्टेडियाम बेखौबो बिथाङा आरोबाव दाख्लैहाय घोषणा खालामनानै होलांबावबाय आं सानो बिनि उनाव जोंनो आरो सोरखौ नांगौ बा जोंनि समस्तिनि मानसिनो सोरखौ नांगौ बेनि उनाव जिहेतु इउपिपिएल बिजेपि जयेनावनो दं आरो बिटिसि सरकाराबो मानाव गेदेर प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव बहुत माखासे हाबाफारि लानानै खामानि मावगासिनो दं बेराफारसेथिं बिटिसि बर' गोरोबथानि गेजेरजों गोबां बायदिसिना जोंनो माने मदि बिथां बा हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा जोंनो खोथा होदों आरो मोनसेनि उनाव मोनसे दिनै मावबोगासिनो दं दिनै मेडिकेल कलेजआ अलरेडि सोलिगासिनो दं माने माबायाव मा होनो तामुलपुराव कनस्ट्राक्सना सेन्ट्रेल इउनिभारसिटि बेबो दिनै जानायनि लामायाव थांगासिनो दङ आरो गुबुन गुबुन जेफोर खामानिफोर गिदिर बेफोरबो सोलिगासिनो दं आं सानो बे बेलायाव जोंनि रायजो राजाफोरनो फिन मदिखौनो गोख्रों भाबै नांगौ आरो हिमन्त बिश्व शर्मा बिथांखौनो जोङो गोख्रों खालामनांगौ बेवहाय आरो जायनि दारै जोंनि बे बिटिसि ओनसोलाव गोबां माने जौगाखांनायनि खामानिया जायो आरो जोंनि बर' गोरोबथानि जेफोर खोथा होनाय बेफोरखौबो जों जाहाथे मोजाङै मावलांनो हायो खारन बिथांमोना गासिबखौबो खोथा होनाय लेखायै दा मोनसे उनाव मोनसे मावगासिनो दं आं सानो रायजोआ निस्सय बेखौनो लानानै गासिबो खौसेयै माने दिलीप शइकियानो बा बिजेपिनि केन्डिडेटनो भट होगोन आरो फिन खेबसेबाव नरेन्द्र मदिखौनो प्रधान मन्त्रि खालामगोन नाथाय बेरेखा हान्जा जायफोर बिपिएफनि बुंदों माने बिथाङा जिहेतु एमएलएजों लोगोसे उदालगुरि जिल्लायाव मोननै बिहाबाव बिथांमोना जिहेतु एक्जिस्टिं एमएलए दङ दा बिथांमोनखौ देरहानाया गोख्रों नङा नाय बिपिएफहा जे समाव बिपिएफआ सबसे गोख्रोंमोन जेरावबो एमएलए दंमोन मन्थ्रिबो दंमोन अब्लाबो 1.5 लाखसोल' भट मोनदोंमोन होमब्लाथ' आंबो दंमोन मोनथिबायना बे समावबो नाथाय बिपिएफनि हालोदा बै समनि नंलिया दा बिपिएफआव आंनो गैला जौस्रां बर'आनो गैया आरो गोबां दं आं दा नाम लानानै बुंदों जे जोंनो बिपिएफआव दा गैला जि समाव 1.5 लाख मोनदोंमोन आरोथ' गोबां नोंथांमोनाबो मोनथिगौ गतिके बिपिएफआ माने मैया दाख्लै अबस्थाया बिराद गाज्रिमोन बिनिख्रुइ एसे मोजां जादों नाथाय बिपिएफआ आगोलनि बै 1.5 लाख भट मोननायसिमावनो सफैयाखै आरोखि गतिके बे हिसाबै आं सानो आरो जियानो जाथों नाथाय बिथांमोना राजखान्थि खालामदों गतिके राजखान्थि खालामदोंब्लाथ' बिथांमोना इलेक्सन गेलेनांगोन इलेक्सन गेलेनांगोन नालाय जेनखागोन होननानैथ' माने फिल्डआव हाबा गतिके देरहागोन होननानै हाबनांगोन आरो मिजिंखौबो देरहानाय लानानै गेलेनांगोन गतिके बे मात्र धोरोमल' आरोखि राजखान्थिनि मोनसे धोरोम बिसोर राजखान्थि नालाय गेलेनांगोन आरो नङाबा बिसोरो
जोंनि केन्डिडेटखौ सापर्ट खालामनांगोन दा बिथांमोना सापर्ट खालामनो हाया ओंखायनो बिथांमोना गेलेदों नाथाय बिथांमोननि गेलेनाया देरहानायनि नङा आरो बेजों बिथांमोना देरहानो हाया अदेबानि राजखान्थि हान्जा होनांगोन दा जोंना मानाव गेदेर एमएलए बिथां दुर्गादास बर'आ आगोलावबो एमएलएमोन आगोलावबो इलेक्सन गेलेदोंमोन एमएलएनि अब्लाबो बिथाङा देरहानो हायाखै आरो दाबो बे एखे भटखौनो मोनगोन बिथाङा गावनि जिखिनि भट नाथाय बियो माने मंगलदै लकसभा माने बिसायख'थियाव माने जेबो बेबायदि मोनसे माने मा होनो मख'जाथाव बेबायदि जानाय नङा आरो बे आगोलाव जेरै दं बिदि नोंथांमोनाबो नायबानो जाबाय जे बिपिबा आगोलाव जि दं बिनिख्रुइ गाहायाव दं अब्लाथ' 1.5 लाखनिफ्राय गाहायावसो फैगोन आंनि हिसाबावबो आरोखि नोंथांमोननि हिसाबावबा मा बेखौ बयनावबो सोंदो ना दिलीप सयकिया बिथाङा एमपिसो गतिके एमपियाथ' गावनि एमपि फान्डनि बादै आरो माथो दं बेराफारसेथिं बिथाङा मा होनो नेसनेल पार्टिनि जेनेरेल सेक्रेटारिमोन आरो बे हिसाबै बायदिसिना स्टेटआव बिथांहा माखासे माबा दङमोन ओंखायनो बिथाङा रायजोआ दिलीप सयकिया बा केन्डिडेट लानाय नङा राकार मदि आरो हिमन्तखौ लानानैसो भट होगोन गतिके रायजोआथ' दिलीप सयकियानो माने लाख टकिया जोंनो अरुण'दय नाङा होननायथ' नङाना रायजोआ नांगौखौनो होनगोन आरो नांगौब्लाथ' सोरखौ नांगौ हिमन्त बिश्व शर्मा आरो